लोगोफोर थ' फाइनेलि जोङो संख्रि हाजोआव दंफैयो थ' नोंथांमोना आं खिथिगासिनो संख्रिया जों माबायदि दिनै नायनानै लादो जों माने दिनै एसे पिकनिक टाइपआव फैदोलै पिकनिक जानो होनना फैबाय आरो थ' नोंथांमोना नायलांबाय था आं खिथिगासिनो जायगाफोरखौ फारि फारिनो नै आं फार्स्टनिफ्राय खिथिलांसै नोंथांमोननो नायलांबाय था माने फार्स्टआवनो जों बेदर एवना लाबाय ओमफ्राय नै लामाफोरा नैफोरबायदि मोनगोन ससेयाव ओमफ्राय नै फाइनेलि गेटखौ मोनबाय जों संख्रि हाजो पिकनिक स्पट ओमफ्राय फैनानै नोंथांमोना नै इदि एन्ट्रि लानांगोन आरो नै इदि माबा मटर साइकेला 50 बेनिफ्राय कारफ्रा 200 आरो ना ओमफ्राय नै बायदि नुनो मोनगोन जायगा नोंथांमोना फैनानै दाब दाब जायगानिफ्राय माने मानसि फैनानै बेयाव जाफैयो नोंथांमोनाबो फैनानै इन्जय खालामफैनो हागोन बेयाव थ' नायलांबाय थादो नोंथांमोना लेट्स गो थ' गाइस संख्रिया जा बेनो आरो ना नायनानै ला बरिया नेचारेल नोंथांमोनाबो फैनानै इयाव खाना जानो हागोन नैफोराव जनानै पुरा एकदम मस्ति खालामनो हागोन आरो ना थ' नायनानै ला पाहार साहार दोङो इयाव थ' नोंथांमोनाबो फैनानै पुरा इन्जय खालामनो हागोन आरो ना बोग्रे सिग्रि बिफां दोङो बरिया बोग्रे सिङाव जनानै नोंसोर मा जायो मा लोङो पुरा संनानै जानो हागोन नै बोग्रिफोरा बिराद थायनानै दोङो नै नायनानै ला बोग्रि थाइसे खानानै आं जानाय नायनि माबायदि टेस्टि बरा मजा गोथाव आरो ना बाय गोथां दै इयो खाननैसो आरो सप्तासे थाबाय इयो मोनसिगोन पुरा मोनसिगोन आरो ना नोंथांमोना फैनानै क्राव क्रावनो फालाव संख्रि लाबोनानै जानो हागोन tamam टेस्टिखा थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालामना हो लोगोफोर दे बाय नोंथांमोनाबो फैदो आरो एन्जय खालामदो हेपि निउ इयार